Finally, Durga Puja ni bibar langno fैनाया लागिनो फानाना मिथियाला So guys, welcome back to my channel another vlog. So guys, दा जों सानैजों ओंखारदों माने एसे आगोलाव दं माबा मोनसे नार्सारि जायबा जों बिबार लायनो थांगोन दिनै दाखालबावनिफ्राय बिबार बुथुमगासिनो बेनिखायनो दा नायना फैनि बिबार जुदि मोजां मोनबाथाय जों लाना फैदेनसै ओरैबाबो दा साननैसो न'आव थाबाय थानाय जादोंना बिराद गरम किन्तु हेलमेट गानाबा ओरैबायदि गरम जायो सासेया गरमबाबो हेलमेटखौनो गाना हेलमेट लाबोना दोनखादों किन्तु गाना दा जों थांबाय थादेनसै नार्सारियाव बिबार लायनि दाथ' गरम एसे बेरायना फैग्रोनानैसो लायनांगोन नङाबा नायग्रोलांगोन नङाबा बेरायना फैग्रोनानै लांगोन जोङो माबा बिबारखौ नार्सारियाव खेबसेबो हाबफेराखै जोंनि बे जायनि नार्सारियाव आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम हाबगोन मा बिबार मोनो नायदेनसै र' बोरो सोर थांदोंमोन लागिनो फानाना मिथियाला Finally, Durga Puja ni bibar langno fैनाया मा बिबार लागोन दा नों हावरागा तिनालि बे ब्रिज बानायगासिनो लिसुफोरबो दं खोमा गोदान फुलि हाँ हाँ गिदिर जाबा ना ओइजा नायना लाग्रो लिसु नायना लाग्रो माखौ पसन्द जायो नङाबा माखौबा लानानै उनाव आरो दा लांनोबोथ' जायगा बारा गैखाया नारें फुलि চাইলম ফার্স্ট তাৰপিছত যোনটো পছন্দ খাই সেইটো লৈ যাম আৰু So guys, नोंथांमोनाथ' मिथिखायो दासानैसो माने दुर्गा पुजा सफैगासिनो आरो बेरायनायफोराव जेसेबांखिनि फैसा खारो स' बेनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे मोजां एप्सनि सायाव बुंनानै होनि जायखौ नोंथांमोना गेलेनानै माने गोबां फैसा इनकाम खालामनो हागोन स' फार्स्टआव नोंथांमोना बेयाव रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय जेब्ला नों रेजिस्टार खालामगोन ना अब्ला बेयाव 41 रुपिस मोनगोन लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न लोगोफोरनो शेयार खालामनोबो हागोन आरो लोगोसे बेयाव सबनि अपसनबो दं नोंथांमोना बेयाव सिम्पली बेसेबांखिनि सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय UPI नङाबा गुगल पे जों नों हागोन ओमफ्राय बेयाव ड्रागन भार्सेस टाइगार गोबां गेम दं आं बेनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे गेम गेलेना देखायदिनोसै स' बेनि फार्स्ट गेमखौ आङो वेबसाइटआव नोंथांमोना नुखादों टाइगाराव 500 होदोंमोन आं मोनबाय आरो खेबसे 500 होनानै नायबावदोंसै आङो एबार मा जायो 500 होना खम होनो ना बुरजाखौनो होना गेलेनोसै नामा एबारबो नायबावदोंसै अके एबार बेयाव होनो आङो एबारबो आरो टाइगारावनो 500 होबाय आङो एबार मा जायो नायदेनसै र' जुदि मोनबाथ' थिगानो मोनाबाथाय आंना द्र' जाफिननाय बायदि जागोन माने ओके एबारबो देरहाबाय नोंथांमोना नुखादों बेनि माने बेखौथ' गेलेनाया इजि बेनि उइथड्रलाबो जोबोर इजि आं नोंथांमोननो उइथड्रलखौबो देखायना होदोंसै नोंनो जेसेबांखिनि नांगौ नों थांबानो जाबाय UPI नङाबा बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट स' आङो डेसक्रिपसनाव लिंक होनानै होगोन दे नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय गाहायानो मानि मुथिङा ना माइदे बापारे हाग्रा बायदिखौ मोजां नुगोनथ' ना लांदेनसै जेखिजाया माखौ मोजां नाङो बेखौनो बागानावनो फैखाबाय जेला नुफेरा बिबार दं माथो हा नों दाखालिना मा लांनाया मा जाखो लांखादोंनो माथो नोंलाय र' हा बेखौ लांगोन आरो मा खालामगोन नैलाय मा बोरै एसे मोजांथार नुदों रियेलाव माखौ लागोन आरो आं जानाय नै लाइखौबो लानि खोमा जेरै जेनो
Ha? Moजां नुगोनथ' आरो नै बेफोरो नाम माबा मा नाम माथो नै सु गोनां सोरनोबा नांगौबाथाय लांफैबानो जाबाय हावरागा तिनालिनि माबाखौथ' नुखादोंनो साइडआव बे टार्निंनि साइडआव मालिकालाय मालिक बुं मा একটা ওভার হয়েছে শুন তুই পছন্দ খাইছে itu কেনেকা 400 কম নহয় আর মাছ আনদोंमोनलाय itu cuma ekena itu 200 টাকা बिबार लानो फैनाया फैयै अहाय गिदिंफैखो नै बे जुमुना दैमा ना मा होनदों जोंहानि आइमोना बेनिफ्राय 5 किल'मिटारसो गोजान जायो नामा न'आ आगोलाव मालाय बेफोराव ना गुरफैयोमोन ना आइमोना सिगां फैयोमोन नै बिजा एब ना गुरनो एबे दैमायाव आरो गेदेरानो मबाइलाव बारा गेदेर नङाबा दालांखौ नायना बेसेबां गोजानसिम बकलिया एरियानि आंथ' फैफेराखैमोन दिनैसो फैदों फार्स्ट टाइम ओरैनो बेरायलाबायनानै एसे खना साइड जायोना बेरायनो मोनबाथाय अहाय बेरायना फैयो दा जोङो टाइमा थांबासो न'आव थांगोन जों दा सानानो इसेबां गोजौ दं जुदि दा एसे गुसु जाबाथाय ना बोथोरा एसे थान्दा जाबाथाय होमबासो न'आव थांगोन जों दा ओरैनो बेरायलाबायना थादोंसै अहाय बेरायो जोङो सानफ्रामबो ओंखारबोबाथाय दिनै खालि जानायल' जानाय नामा हा सानसे बेराय जाबायल' थानाय जासिगोन दा चिकेन चाव नेबावगासिनो दं जों दा खालि मोनजासिगोन आरो बानलुनि फैबाय गिसै नामा बिरादनो सानसे बेरायनानै दासो सफैबाय आइया आथिं सुनो दै गैया दैयानो गैया स' गाइस दा न'आव सफैबाय दा मोनाबायबो साना हाबसिगोन ना 4टा जाबाय हेलमेट गाननाया साफा गरमजों माजों सेस जाजोब्बाय खानायाबो दाब्लाब्ला जाबायना गोसोम लंपेन्ट गानबाथाय हाद्रि जाजोबो साफा दा सोलायना लानोसै एबार मा खालामनो नायदोंसै र'